रायजोफोर प्रमद बर'आ बुंदोंमोन आबसुनि जेब्ला प्रेसिडेन्ट शिपआव दंमोन प्रमद बर'आ ओरैबायदि गारमा जिब्रालायनाय गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन हा दिनै नोंथांनो पावार नांगौ पावार मोनबाय नो इउपिपिएल नो हेपिनेस इन आवर ससाइटि होननानै बुंदोंमोन हा गोदोनि सरकारा जेबो मावाखिसै पिस एन्ड हार्मनि गैया जोंनि गेजेराव जोंनि ससाइटियाव हा रायजो राजाफोरखौ खावलायबाय वी वान्ट परिबर्तन नो हेपिनेस हा बुंदों बिदि नंगौना नङा कमेन्ट बक्सआव लिर शेयार खालाम बयनोबो दिनै हिस्टरि रिपिट इटसेल्फ होननाय खोथा दङ जायनि जाहोनाव दिनै बयबो बखिनो हमदों हा आं मानो मोजां मोना प्रमद बर'खौ बिनि रिजनखौबो आं खोन्थागोन टुडे आई विल टेल इउ लोगोफोर अके आरो प्रमद बर'खौ आं मोजां मोनखाया आई डोंट लाइक हिम बिकज प्रमदखौ आं मानो मोजां मोना मोनथिगौ ना दिनै पावार मोनबाय बिटिसिनि सिएम जाबाय मा मावखो जाथिनि खैदां खैफोदाव बेबायदि समस्यायाव इभेक्सन खालामजादों हा मा बुंदों मा इनिशिएटिभ लादों माबाफोर बुंनो हादों प्रमद बर'आ नुजाहैदों नामा नोङो बोरो नोंनि टाइमलेस कन्ट्रिबिउसन खालामनाया बबेयाव थांखो बबे खियाव दं नोंलाय व्हायर आर इउ स्लिपिं बोरो नोंथांनि गिदिर गिदिर कमेन्टमेन्टआ नोंथांनि गिदिर गिदिर एसुरेन्स होनायफ्रा बबाव थांखो मा जाखो व्हाट हेपेन प्रमद बर' नोंनो पावार नांगौ पावार मोनबाय पावार गैयिनि थाखाय गोदो जेबो मावनो हायाखैमोन नंगौ राइट आं मानिदों दिनै रायजो राजाया जोंनो परिबर्तन नांगौ प्रमद सारखौ जोंनो नांगौ वी वान्ट प्रमद बर' नो प्रमद बर' नो हेपिनेस इन आवर ससाइटि दिनै हेपिनेसा बहा फोरो पिस एन्ड ट्रेनकुइलिटि बुस्थुआ बबाव थांखो बबाव थांखो नोङो खनसेथ' नायमोन नंगौना नङा रायजो राजाफोर मानो नुजाहैयाखै जाहोना मा व्हाट इज द मेन रिजन प्रमद बर' व्हाट डाज इट मीन व्हाई यू आर नट गोइंग देयर इन गुवाहाटी बरबारि मानो थाङाखै मानो हाया पावार गोनां मानसि गोदो पावार गैयियावनो डेन्जार होख्रावदोंमोन साउटिं खालामदोंमोन नैबे नोंनि गारमानि जि थ्रट बे ड्राई आप जालायलायदोंमोन दिनै बबे खियाव दङ प्रमद बर'आ मानोथो जेबो खोथा बुंनो हायाखै दिनै एफा गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन गोदो बाबरे बाब अख्रां गोमसारलायना साउटिं खालामदोंमोन दिनै पावार मोनबाय रायजो राजाया देरहाहोबाय भट होनानै बबे खियाव दङ नोंलाय जाथिनि खामानि मावग्रा नोङो नेसनेलिजम मानसि फोरो नोंथांनि टाइमलेस कन्ट्रिबिउसन होनाया दिनै डे बाय डे मिनिंलेस जाबोनो हमबाय नोङो जि गिदिर गिदिर खोथा बुंबोदोंमोन नोङो इसिबां गिदिर गिदिर खोथा बुंबोदोंमोन सिगां बेबायदि जानो नाङा गोदोनि खोथाखौ नायोबा नोंनि बुंनायखौ नायोब्ला दानि प्रेजेन्टजों नायोब्ला जेबो कम्पेयार खालामजाया एबा जेबो रुजुनानै नायजाया नोङो सासे ओरैबायदि थगायसुला मानसि आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंगोन जेब्लासिम प्रमद बर'आ थागोन अब्लासिम आं प्रमद बर'नि अपोजिटलि आं खोथा बुंगोन डाइरेक्ट खोथा आं रावखौबो गिया आई एम ए फेयारलेस प्रमद बर' बुजिबाय गोसोआव ला कीप दैट इन योर माइन्ड आं मोजां मोना आई रियली डोंट लाइक यू नोङो जाथिनि थाखाय दिनै जेबो खोथा बुंनो हायाखै गोदो गिदिर गिदिर बुंदोंमोन पावार मोनबाय पावार नांगौ पावार मोनबाय फुल सापर्ट मोनबाय देरहाहोबाय जाथिनि थाखाय नांगौनाय मानसि होनांगौ प्रमद बर'आनो मोजां खामानि मावदों मोजां पावार मोनोब्ला मोजांसिन मावगोन दिनै मा जाखो नोंनि खामानि मावनाया जाथिनि बेबायदि सिटुएसनाव जेबो खोथा बुंनो हाया अब्ला जोंनो मा नांगौ नोंखौ देन वी डोंट वान्ट इउ प्रमद बर' नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर